So जोङो डाटाखौ नायोब्ला जेतु क'क्राझार लकसभा कन्स्टिट्युएन्सिनि 2014 नि डाटाखौ जोङो मोजाङै नायोब्ला जों बेवहाय रोखा नुयो सोर बेसेबां भट मोननायमोन आरो सोर बेसेबां भट मोनाखै आरो सोरनि पजिशना माबायदिमोन आरो थिग बिदिनो एखेरायैनो 2019 नि डाटाखौ नायनानै जों माखासे खोथाफोरखौहाय मोनथिनो हायो। सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड जाय बोर्डनि गेजेरजों साख्रि थिसनथायनि खामानिया जायो। खुलुमबाय बयखौबो हेलो एसपि ब्लगनि नायगिरि नोंथांमोन हेलो एसपि ब्लग चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय। मानगोनां सीएम प्रमद बर' बिथाङा दिनै मीडिया बाइटनि गेजेरजों मोननैसो खोथा फोरमायदों। नैबेनि बागै एसे दिनैनि आपडेट्सा जानो थांगासिनो दङ आरो नैबेनि बागै सावरायनो थांगासिनो दङ। फैबाय थानाय बिसायख'थि जितु 2024 नि लकसभा इलेक्शनखौ लानानैहाय मीडियानि गेजेरजों मा बाइट होनायमोन नैबेनि बागै नोंथांमोना नैबे क्लिप्सखौ नायग्रोदो ओमफ्राय आं फंनैसो खोथा बुंनो होननानै सानदों आरो बेजों लोगोसे माखासे आपडेट्स फैबावदों जेरै बिक्रम दैमारी आदाया गावनि पेजनि गेजेरजों फोरमायहरदों CSB सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डआ फिन खनसे दाफुंजाबाय आरो दाफुंनायनि गेजेरजों माबायदि जानो थांगासिनो दङ नैबेखौबो सावरायनो थांगासिनो दङ आरो अग्निवीरनि प्रि रिक्रुटमेन्ट मोनसे जोंनि BTC जोंनि बिटिआर हालामावहाय सोलिगासिनो दङ। स' नैबेफोरनि बागैबो सावरायनो थांगासिनो दं। नैबेनि सिगां बिथाङा मा बुंदों नैबेखौ नोंथांमोना नायग्रोना लादो। बागानपारा जिखिनि जोंनि बिबानगिरिफोर दङ ब्लक लेभेलसिम BJP नि मण्डल लेभेलसिम गासैबो बेवहाय एटेन्ड थादों आरो बे मिटिंनि उनावनो बयबो फिल्डआव जोबोद गोख्रोङै खामानि मावगोन आरो क'क्राझार आरो मंगलदै मोननैबो दरं उदालगुरि मोननैबो समस्तिखौ जोबोद मोजाङैनो देरहानायनि थाखाय प्लान पलिसिफ्रा अलरेडि जाबाय। देरहागोना बेसेबां रोखा BPF नि दैदेनगिरि बिथांमोनाथ' दाबि खालामदों गावसोरनो 100%। BPF आथ' थार्ड नाम्बारावबो फैया बिथांमोना खुनु कन्टेस्टआवनो फैया ओरैनो बुंनो हायो आगोलावबो फैयामोन दाबो फैया दाथ' आरो गाज्रिसिनसो जाबाय। उदालगुरियाव तामुलपुराव जिखिनि समस्तिया बेवहाय हाबबाय गासैबो UPPL आरो BJP नि गोजा सासेल' MCLA दङ। स' बिथांमोना MLA बो गैया 2 MLA दङ बिथांमोननि अबस्थायाबो मोजां नङा दा नंखायनो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव BPF आ जिखिनि दङ बियो 0 जागोन बेनिख्रुइ आरो बांसिन जेबो जाया। रायजो राजा नोंथांमोना खोनानो हाबाय बिथाङा बुंदों जे BPF पार्टिया फैबाय थानाय बिसायख'थियावहाय थार्ड नाम्बारबो मोननो हानाय नङा माने फार्स्ट सेकेन्ड थार्ड लिस्टआवबो बिथांमोना थानायनि खाबु गैया होननानै बिथाङा बुंदों। नाथाय सिगाङावबो गैयामोन होननानै बुंदों। स' नैबेनि बागै आंहा फंनैसो बुंनो दङ। आं नोंथांमोननो फिन खनसे विकिपिडियानि गेजेरजोंहाय माखासे जितु रेकर्डेड इयाव डाटा दङ बेखौहाय नोंथांमोननि सेराव दिनै बुंनानै होगोन नोंथांमोननो फोरमायनानै होनो होननानै सानदों। जोङो डाटाखौ नायोब्ला जेतु क'क्राझार लकसभा कन्स्टिट्युएन्सिनि 2014 नि डाटाखौ जोङो मोजाङै नायोब्ला जों बेवहाय रोखा नुयो सोर बेसेबां भट मोननायमोन आरो सोर बेसेबां भट मोनाखै आरो सोरनि पजिशना माबायदिमोन आरो थिग बिदिनो एखेरायैनो 2019 नि डाटाखौ नायनानै जों माखासे खोथाफोरखौहाय मोनथिनो हायो। मानगोनां CM प्रमद बर' बिथां बुंनाय बाथ्राया सैथो नंमारगौना नंमारा आरो बिथाङा माबायदिहाय एनालाइसिस खालामदों नैबे डाटाखौ नायोब्ला जों थारैनो मोनथिनो मोनो बा बिथाङा जितु फैबाय थानाय समफोराव बबेबा मोनसे दोलोखौहाय 0 जानो थांगासिनो दङ जितु सिगाङावबो गैखायामोन आरो दाबो बै पजिशन थामथि पजिशन माने थार्ड पजिशनावबो थानो हानायनि जयगथा गैया होननानै बिथाङा जितु बुंदों। स' नैबेनि बागै आंहा बुंनो गोनां एख' गैया नाथाय नैबे डाटाया जि फोरमायदों बेखौसो आं नोंथांमोननि सेरावहाय दिनै लाबोदों आरो बुंनो होननानै सानदों जितु गोबाङानो बावलांबाय जानांगौ। जोङो फार्स्ट अफ अल जों नायग्रोनांगोन 2014 नि जेनेरेल इलेक्शन जितु लकसभा क'क्राझार बियाबनि फार्स्ट पजिशनाव नब कुमार सरनिया जायखौ जोङो हिरा होननानै मिथियो बर्तमाननि समाव बिथांनि बागै गोबां कन्ट्रोभार्सि जागासिनो दङ जितु ST सार्टिफिकेटखौ लानानै फेकसो नामा होननानै गोबां कर्टनिबो रायदान फैनायनि गेजेरजों दिनै रोखा जाबोदों जे बिथाङा मोनसे फेक सार्टिफिकेट लानानैहाय कन्टेस्ट खालामदोंमोन इलेक्शनाव बा बाहागो लादोंमोन होननानै जोङो बयबो मिथिनो मोनो। 2014 आव बिथाङा 6,34,428 जितु पार्सेन्टेज हिसाबै नायोब्ला 51.82% भट बिथाङा मोननो हादोंमोन आरो बियो बिथांनि थाखाय प्लास 51.82% भटआ बिथाङा मोननो आरो लोगोसेनो सेकेन्ड पजिशनाव PCDR पार्टिनिफ्रायहाय इन्डिपेन्डेन्ट हिसाबै उर्खाव गोरा ब्रह्म जिहेतु बर्तमाननि UPPL दोलोनि MLA जानानै दङ MLA आरो मिनिस्ट्रिबो दङ बिथांनि आखायावहाय बिथाङा बै समाव फार्स्ट टाइम PCDR दानि UPPL
2,78,649 votes बिथाङा मोनो and percentage हिसाबै नायोब्ला 22.76% जेतु बेवहाय डाटा मुथे शो खालामदों -7.28% vote बिथाङा माइनास जादोंमोन सिगांनि हिसाबखौ नायनानै बेवहाय मोनसे डाटा राफलि एस्टिमेट खालामनाय जादों and third positionआवहाय चन्द्रन ब्रह्म बिथां 2,43,759 overall percentage हिसाबै नायोब्ला 19.91 दाना नायदो थर्ड पोजिशनाव थादोंना थायाखै 2014 आव थादोंमोन आरो सेकेन्ड पोजिशनाव फैनो थाखाय बारा गोबां भोट नि मार्जिन गैया यूपीपीएल दोलोनि जेतु इन्डिपेन्डेन्ट हिसाबै बै समाव पिसिडिआरमोन सो बेखौ नायोब्ला नाथाय जोंनि मोननैखौ बेवहाय हिसाब खालामनानै नायोब्ला टोटल खालामनानै नायोब्ला जोङो फर्स्ट पोजिशन बा देरहासार जानायनि खुनु लामा गैखामोन मानोना जोंनि एसटी निफ्राय गोबां माने याव केन्डिडेट्सफोर दंमोन सानसुमा खुंगुर बसुमतारी रन्जित शेखर मोसाहारी आरो शब्दराबा बिथांमोन बायदिया भटखौहाय सोखावनाय मोनसे गेम जादोंमोन जेतु मोनसे बिराद गुलाय गुजाय थासारि सोमजिदोंमोन 2014 आवहाय दाना फैदो 2019 नि जेतु डाटा नैबेवहाय सेम फर्स्ट पोजिशन बा देरहासार जानो हायो नब कुमार सरनिया बिथाङानो बेवहाय बिथाङा 4,84,560 ओवरऑल परसेंटेज हिसाबै नायोब्ला 32.75% भोट बिथां मोननो हायो नाथाय बेवहाय बिथांनि जेतु भोट काउन्ट ओवरऑल 51% जेतु 2014 आव मोनदोंमोन बियो फैनानै 2019 आव -19.07% भोटआ खमाय फैयो सो बेनि बेनिफिटखौहाय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बीपीएफ दोलोनिफ्राय सेकेन्ड पोजिशनाव अलमोस्ट जोङो बुंनो हायो समरा समब्रि भोट मोनफ्रामदोंमोन नाथाय 40,000 सेनि भोट डिफरेन्सेस जानायनि जाहोनाव बिथाङा सेकेन्ड पोजिशन थानो गोनां जायो आरो हिरा सरनिया देरहासार जायो आरो थर्ड पोजिशनाव जों नायोब्ला उर्खाव गोरा ब्रह्म 3,12,435 थर्ड पोजिशन नाथाय गोबां भोट डिफरेन्सेस दंमोन सेकेन्ड पोजिशन जों कम्पेयर खालामब्ला अलमोस्ट 1,20,000 समथिंनि भोट डिफरेन्सेसखौ जों नुनो मोनो बेवहाय आरो फर्स्ट पोजिशनखौ नायनो थाङोब्ला बिथांमोना फर्स्ट पोजिशननिफ्राय गोबां गोजान डिस्टेन्सआव दङमोन सो जों नैबे डाटा 2014 आरो 19 निखौ नायोब्ला रोखा मोनथियो जे बीपीएफ दोलोहाय प्रग्रेस खालामदोंमोन आरो फैबाय थानाय जेतु बिसायख'थियाव थारैनो बिथांमोना दिनैनि समाव जोङो मिडियानि गेजेरजों बा जोङो रायजो राजाफोरनि गेजेरजों बिथांमोननि खुगाजोंहाय जयनिं जानाय हाबाफारिखौ लानानै बा रायजो राजाफोरनि जेतु बिबुंथि होनाय जइन जानाय बेफोरखौ एसे एनै राफलि जोङो ओरैनो मोनसे एनालाइसिस खालामनानै नायोब्ला बेवहाय बीपीएफ दोलोआ दिनैनि समाव थारैनो फिन खनसे प्रग्रेस खालामनायखौ जोङो नुनो मोनदों नाथाय मानगोनां सीएम बिथाङा जेतु बिथाङा नलेज फेस्टिवल खुंबाय थायो बिथांनाव हयतोबा एक्सट्रा नलेज थानो हानाय बिथाङा सिदायैनो एनालाइसिस खालामनानै फिउचारखौ नुहरखाबाय बिथाङा बुंदों फैबाय थानाय समाव बीपीएफ दोलोआ थर्ड पोजिशन नङा बिथांमोना जिर' जानो थांगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायदों सो बेनि फारसे नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामना फोरमायहरनो हागोन माखासे टपिक्स दंबावो जेतु नैबे भिडिअनि गेजेराव सावरायलांजोबगोन होननानै आङो आसा खालामदों आरो समखौ नायनानै नोंथांमोननो थाबैनो नैबे मोनसे क्लिप्सखौ दिन्थिनो होननानै आखायाव लाबावदों बेनि उनाव माखासे खोथाखौ सावरायलांनो थांगासिनो दं नमस्कार आप देख रहे हैं DS4 मैं हूं आपके साथ ये नजारा आपको कहीं और का नहीं बल्कि दिल्ली के जंतर मंतर का है और ये पीछे जो युवा आपको दिख रहे हैं वो साधारण युवा नहीं है जो दिल्ली की कड़कड़ाती सर्दी और तेज बारिश जो अभी कुछ देर पहले हुई थी उसके बावजूद आप इनके तन पर वस्त्र नहीं देख रहे हैं टी शर्ट उतारी हुई है और इस बात को दर्शा रहे हैं कि हम में जज्बा है देश के लिए यानी कि ये फौजी की तैयारी करने वाले छात्र क्या कहेंगे सर ये क्यों उतार दी गई क्या बोले कपड़े उतार क्यों दिया हमारे पास उतना जुनून है जब भारतीय सेना को सेवा करना चाहते हैं मोदी सरकार से इतना दिया मेरा हक वापस दिया जाए और मुझे आर्मी में ज्वाइनिंग लिया जाए मैं अपना हक मांग रहा हूँ बस आपके हकों को हक नहीं दिया जा रहा नहीं मेरा कोई हक नहीं दिया जा रहा है मैं अपना हक मांग रहा हूँ मोदी सरकार से मैं कोई भीख नहीं मांग रहा हूँ मोदी सरकार से इतना ही विनती है कि मेरा जो आर्मी एग्जाम है उसमें ज्वाइनिंग लिया जाए इतनी सर्दी है सर सर्दियों में तो लोग डबल कपड़े पहनते हैं आप कपड़े उतार ये कुछ नहीं है 3 बजे भोर में रनिंग करते थे उतना ठंडा में उतना कुहा में ये सब कुछ नहीं है रायजो नोंथांमोना नुबाय अग्निवीर जेतु मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट रेली बा प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं जागासिनो दं जेतु सिगां जोङो नुदोंमोन बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव
प्रि रिक्रुटमेंट प्रग्राम गोबां सेंट्रल पैरामिलिटारि फोर्सेसनिफ्राय लानायखौ नुनो मोन्दोंमोन जिहेतु जों आसा खालामदोंमोन जे नैबेनि गेजेरजों गोबां जोंनि बिग्रायारि बिथांमोना जिहेतु मेन स्ट्रीमाव फैबाय समाजाव फैबाय हाथियारखौ दोनथ'नानै बिथांमोना पीस एग्रीमेंटनि गेजेरजों दिनैनि समाव रिहेबिलिटेट खालामजानांगौमोन बिथांमोनखौहाय साख्रियाव थिसनथाइ होगोन नामा होननानै बयबो आसा खालामनानै दंमोन प्रि रिक्रुटमेंटनि गेजेरजों गोबाङानो साख्रि मोनसिगोन होननानै जों बयबो आसा खालामदोंमोन नाथाय नैबे आसायानो दिनै निराशा जानानै फैदों आरो गोबाङानो प्रि रिक्रुटमेंटनि गेजेरजों नैबे खाबुखौ मोननो हायासै दा फिन खनसे अग्निवीरनि गेजेरजों सोर माबायदिहाय रिक्रुटमेंट होनो हागोन सरकारा बेखौ जोङो फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन नाथाय जोङो बुंनो थाङोब्ला दिनै अग्निवीरा थारैनो मोजां नंगौना नङा नैबेनि बागैबो साननैसो सम सिगां बा बोसोरनैसो सिगां अग्निवीर जेब्ला लन्च अग्निवीर स्किमा जेब्ला फैयो फर्स्ट टाइम गोबां कन्ट्रोवर्सीनि गेजेरजों मोगा-मोगि जानो गोनां जायो आरो गोबां डिबेटबो जालाङो नैबेनि बागै आरो गोबां सावरायनायबो जादों बे थारैनो अग्निवीरा एक्जिस्ट जामारगोन ना जामारा स' दिनैनि समाव नोंथांमोना डिसाइड खालामदो अग्निवीरा नोंथांनि लाइफनि थाखाय मोजां नंगौना नङा जिहेतु जोङो मिथिगौ अग्निवीरनि जितु लाइफ स्पेन बे ओनलि 4 इयर्स 6 months नोंथांनि ट्रेनिंआव थांगोन आरो बाकी 3.5 years नोंथाङा सार्भिस मावनो हागोन आरो बेनि उनाव नोंथाङा बहा रिक्रुट जाबावगोन नैबेबो एसे साननो गोनां बिषय स' नैबेनि बागै नोंथांमोना मा बुंनो सानदों कमेन्ट बक्सआवहाय बेखौबो फोरमायहरनो हागोन दाना जोबथारनायावहाय जोङो बुंनो थांदों CSB जितु सेंट्रल सिलेक्शन बोर्ड गेजेरावहाय स्क्रैप जादोंमोन आरो बे फिन खनसे 9 मेम्बार्सखौ लानानैहाय दाफुं जानायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों आरो मोनसे अफिशियल नोटिसनि गेजेरजोंहाय माखासे मेम्बार्सफोरनि मुंखौबो जों बेवहाय नुनो मोनो स' नैबेखौ लानानैहाय बिक्रम दैमारी आदाया गावनि फेसबुक पेजजों माखासे खोथा फोरमायदों नोंथांमोना नैबे बिक्रम दैमारी आदानि बुंनाय बिबुंथिखौ खोनासङोब्ला थारैनो आं सानदों आंहा बेवहाय बुंनो गोनां एख' गैला नाथाय जोङो नैबे चार्टखौ नायोब्ला नोंथांमोना थारैनो बुजिगोन आं नोंथांमोननि स्क्रिनाव होनानै दोनदों बे चार्टआवहाय सोर सोरनि मा मुं नुदों नोंथांमोना बेखौ नायनानैबो कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट्स खालामना फोरमायहरनो हागोन स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ नैबेसेनोसै आरो फिन खनसे लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड जाय बोर्डनि गेजेरजों साख्रि थिसनथाइनि खामानिया जायो बेयो दाफुंजाबाय जास्ट डिक्लारेशन होनायनिल' बाखि दंसै दा बे CSB खौ सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डखौ सोर बिजाथिखौ लानानै दाफुंनाय जाखो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानो बिटिआर एकर्ड खालामग्रा टीमनिफ्राय 4 मेम्बार्सखौ सेलेक्ट खालामनाय जाबाय अर्थात बर'निफ्राय आरो आदार्सनिफ्राय 7 मेम्बार्सखौ थिसननाय जाबाय गासैबो 9 जन दा देरहानाया सोर देरहाना थाखो आरो जेननाया सोर जेनखो आं बेखौ मिथिलिया बेखौ बिटिआर एकर्ड खालामग्रा जायफोर सानसुमै लिडार्स बिथांमोनासो मिथिगौ डिसिसन लानायनि बेलायाव मेजरिटिया देरहायो आरो माइनरिटिया येस होननानै बुंनांगौ जायो बेनो मोनसे डेमोक्रेटिक सिस्टेम दा 6 सिडिउल काउन्सिलाव गमामायैनो मेजरिटिया सोर जानांगौ आरो माइनरिटिया सोर जानांगौ बेखौ बयबो मिथिगौ दा बे सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डआ 4 बर'फोरखौ लानानै दानाय जाबाय आरो 7 आदार्सखौ लानानै दानाय जाबाय थिग दं फैबाय थानाय समाव बे बोर्डनि गेजेरजों साख्रि थिसनथाया थाबैनो जागोन आरो 6 सिडिउलनि क्राइटेरिया बायदि ब्रिटिशनि रस्टार बायदि रिजार्भेशनफोरखौ लानानै मोजाङैनो जालांगोन होननानै आं मिजिंथियो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायग्रोबाय 4 बर' मेम्बारशिप मोनबाय आरो 7 गुबुन हानजाया मेम्बार्स मोनबाय आंनि बुंनांगौआ बेनो आं नोंथांमोननि सिगाङाव बे लेखाखौ होगोन आरो नोंथांमोना नायनो हागोन थेंक इउ